जोंनि बिटिसिनि जेनाखि चिफ सारा एनअसि खौ हरामोनबा बे खामानिया जानायबो नङामोन होननानै जों सानो। जों बेबायदि इउथ्सफोरा दिनै बर' लाइमोनफोरा खुद्रिसारनांगौनि जोंनि दिनैहाय मुलाम्फाबो जानाय नङामोन आरो बाध्यथाबो जानाय नङामोन। जुदि 6था जनजाथिनो एसटिखौ होमारोबा जोङो फैबाय थानाय समफोराव आलादा रायजोनि थाखाय जों खुद्रिसारगोन आरो बे रोखा। बे समाव आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ आं जासिहरग्रोदों। दिनै बे समाव मोनद'था हारिनो जे जोंनि थाखानाय जेनाखि ट्राइबेलफोरनि सायाव माबायदि खहा जागोन आरो मोनद'था हारिनो एसटि होनायनि सायाव जोंहा मा खमि दं बेखौ जों लानानै दिनै जोंनि बर' फरायसाफोरा बेखौ जों खुद्रिसारनो गोनां जादों। हयथ'बा जोंनि भारत नाङै एसटिनि मोनथाया गासै 7.5%ल'। दिनै जोंहा आसामाव 10%खौ जोंनि एसटिआ रिजार्भेसनमोन। दिनैहाय बे एसटि मोननो थांनायफोरनो जुदि एसटिखौ गोमारोबा जों कम्पेयार खालामनानै नायोबा जोंनि पपुलेसनखौ जोंनि एसटिनि पपुलेसना गासै 45 लाखसल' आरो जोंनि मोननो थांनाय जे एसटि मोनद' हारिसा बिसोरनि हारिफोरनि पपुलेसना 1.80 लाखनिबो बांसिन। होनबा जोंहा मानो खहा जाया? जोंनि बे आसामाव थानाय 10था जेनाखि जोंनि रिजार्भेसन जों साख्रि बायदिसिना बेवहाय जोंहा पार्सेन्ट दङ। 10%खौ जोङो मोनदों आसामाव। नाथाय भारत नाङैनो एसटिनि मोनथाया 7.5%ल'। नाथाय जोङो जुदि बे मोनद'था हारिनो जुदि एसटिखौ गोमारनाय जायोबा जों बे 10%खौ जोङो जुदि बे एसटिखौ 1.80 लाखनि बे गासै एसटि मोननो थांनाय जे बिसोरजों जों रानोबा जोङो बिराद गाग्लोबजागोन आरो जोंहा बिसिनि मोनथायनिफ्राय जोङो मोनसेबो मोनथाय आखायाव थानाय नङा आरो जोंनि आखाइनिफ्राय गासै मोननाय जे जोंनि गासै मोननाय मोनथायफोर बिसोर गासिबो गोमालांजोबगोन। आरो दानि बर' लिडार्सफोरा ओरैबायदि खालामनानै दं, गावबा गावनि मासिखौ गोमाजानो नागिरनानै गावनि लाब मुलाम्फानि थाखाय खामानि मावनानै बर' हारिखौ सिगाङाव दोननानै खामानि मावनो नागारै राजखान्थिखौसो सिगाङाव दोननानै खामानि मावगासिनो दं। दा बे समाव बर' फरायसाफोरजों बेबो लाजिनाया गाहाम जे जोंनि बर' पलिटिसियान लिडारफोरा बेखौबो साननांगौ बर' फरायसाफोरजों दिनै सोंखारि जानाय बर' फरायसाफोरजों दिनै बुंजानाय मुं सुजानाया बिथांमोननि थाखाय मा महर लागासिनो दं बेखौ बिथांमोना बुजिनांगौ। दिनै जोंहा एमपि दङ, एमएलए दङ, बिटिसिआव आरो एनअसि हरनाय जादोंमोन दाखालि शिबा। दा एनअसि हरनायनि थाखाय हिमन्त बिश्व शर्माया गावनि मैया थांनाय हराव गावनि फेसबुक पेजजों मोनसे फोसावनाय जादोंमोन जे एनअसि हाग्रामा महिलारि सारा एनअसि हरनायजोंसो बे 6था जनजाथिनो एसटि होनायनि खामानिया मावनो गोरलै जानानै फैदों होननानै बेखौ मैया थांनाय हराव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौ गावनि फेसबुक पेजजों फोरमायबोदों। होमबा साननानै नाय, बर' जाथिनिनो जे सासे लिडारा साननानै नायनांगौबा बर'नि थाखाय बेबायदि खामानिखौ मावथावा जेनाखि जों बेखौनो साननानै दं। दा जोङो गासै बर' सुबुंफोरानो दिनैहाय जोङो बेनि थाखायनो जोङो दिनै जोंनि बड'फा इउ एन ब्रह्म कलेजाव दिनै बे धरना हाबाफारिखौ लानाय जादों। जास्ट बेनोसै आरो जोङो बे दाबिखौ जेसेबांखि बेखौहाय बे एसटिनि 6था जनजाथिनि एसटि होनायनि जे बे बिलखौहाय दाखालि थांनाय 28 थारिखआवहाय बे बिलखौ पास खालामनानै दिल्लीयाव हरनाय जादोंमोन। जुदि बे दिल्लीनिफ्राय माबायदि क्लियारिफिकेसन फैयो जों बेखौ नायगोन। जुदि जों बे क्लियारिफिकेसना जुदि एसटिखौ मोनमारोबा, जुदि मोनद' हारिया एसटिखौ मोनमारोबा जोङो फैबाय थानाय समफोराव
आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय जोङो जानजि खाफ्रानांगौबाबो जों खाफ्रागोन जों रेडि आरो जों गासै बर' माहारि जानानै बर'नि थै थानायजों जों गावबा गावनि मोन्थायखौ मोननो थाखाय गावबागाव हानि मोन्थाय गावबागाव जोङो जोंनिनो थाखानाय बेसादफोरखौ खोमानाङा जासे जों मोननायनि थाखाय जों बेखौहाय जों खुद्रिसारगोन आरो फैबाय थानाय समफोराव जोङो जेनाखि जोंनि मोन्थायनि थाखाय जों खामानि मावलांनांगौ दङ जों बेखौ मावलांबाय थागोन। दा आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि थानाय जेनाखि एमपिफोर एमएलएफोर सारमोना बेखौनो जे आं खावलायनो सानदों राजखान्थिखौ सिगाङाव दोननानै खामानिखौ मावालासे जे गावनि हारिखौ सिगाङाव दोननानै खामानिखौ मावो आं बेखौ बिथां सारमोनखौ आं खावलायनो सानो दिनै आसाम सरकारा बुंनाय मथेबा बे जोंनिनो बर' हारिनि सासे लिडारनि थाखायनो एनअसि हरनायनि थाखायनो बे खामानिखौ मावनांगौ जानानै फैदों होननानै जे हिमन्त बिश्व शर्मा सारा बे गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायदों नाथाय हयथ'बा जों सानगौ माने जों सन्देह खालामदों जोंनि बिटिसिनि जेनाखि चिफ सारा एनअसिखौ हरामोनबा बे खामानिया जानायबो नङामोन होननानै जों सानो जों बेबायदि इउथ्सफोरा दिनै बर' लाइमोनफोरा खुद्रिसारनांगौनि जोंनि दिनैहाय मुलाम्फाबो जानाय नङामोन आरो बायध'थाबो जानाय नङामोन जुदि 6था जनजाथिनो एसटिखौ होमारोबा जोङो फैबाय थानाय समफोराव आलादा रायजोनि थाखाय जों खुद्रिसारगोन आरो बे रोखा